जोंहा बिथाङा गैला होननानै बिथांनि आदर्शखौ जोगारनानै माने जों गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय सिन्था खालामोब्ला जाथिया लासैनो माने मोले जानानै थांगोन आरोखि। बेखायनो जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव जोङो दाबो ज' जानांगौ होननानै आं सानो। खुलुमबाय रायजोफोर, दिनै 1 थारिख मे हठात जोंनि बर'नि फार्स्ट नन भायलेन्सै दावहा नांजेनग्रा मानव गेदेर उपेन्द्र ब्रह्म जे थैनानै थांबाय, बे सारनि जे थैनाय सान, बे थैनाय सानाव दिनै बर'फोरनि जे दुखु सान होननांगौ जाहैबाय। बे दुखु सानाव मानव गेदेर जे BPFनि MLA बायद' प्रमिला रानि जे ब्रह्मआ मा खोथा बुंदों, जेनो बयबो जों बेनि मुसुखा खाम्फायाव थांनानै खेमाफोर लानानै गोबां जिखुनु हक जाया जात माबायावनो थाया मानो, पार्टियावनो थाया मानो, जोङो जयै गोरोबलायनानै जाथिनि थाखाय एबा जाथिखौ दानांगौनि थाखाय जोंनि इयुन माखासे थांनानै थानायनि जे बर'नि बड'लेण्ड मोननांगौनि थाखाय जे गोबां खोथा बुंलांदों। नोंथांमोना बे भिडिअखौ आं दसे उनाव बुंनो होगोन, नोंथांमोना भिडिअखौ नायलां। मेन भिडिअ थांग्रोनि सिगां जे रनजित देकाया मानव गेदेर उपेन्द्रनाथ ब्रह्म जे बे सारखौ मा खोथा बुंदों, जोंनि बर' जाथिनि सायाव बेबायदि जेबो गुदि खिथा मोनथियै माबायदि आर्मसजों दावहा नांग्रा गाज्रि मानसि होननानै बे बोरै प्रुफ मोनखो? बिथांखौ गोख्रों एक्सन लानांगौ। नोंथांमोनहा नायग्रो, बे असयब मानसिया मा खोथा बुंदों, नोंथांमोना बिनि लिरनाय मेसेजखौ नायग्रो, अब्ला नोंथांमोनहा मा बुंगोन। 1 मे, बे 1 मेआ जोंनि थाखाय बिराद गुरुत्वपूर्ण सान। बे सानखालिनो जोंनि बयनिबो सिबिजाथाव, फुजिजाथाव मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा केन्सार बेमाराव गोग्लैनानै बम्बे टाटा मेमरियेल हस्पिटालाव थैनांदोंमोन। दा बिथाङा सासे जोंनि बर' जाथिनि गिदिर सिबिजाथाव बेक्ति। बिथाङा बर' हारिनि थाखाय मोनसे आलादा न'खर हादर दानो थाखाय बिथाङा गावनि थाखानाय गिदिर साख्रिखौनो गारनानै बियो आन्दलन खालामनो थाखाय ओंखारबोदोंमोन। बेबायदि मानसि जोंनि गेजेराव बिराद खम। जेहेथु अफिसार पस्टआव साख्रि मावनाय मानसिया साख्रिखौ जोगारनानै हारिखौ खौसे खालामनानै मोनसे गावनि थाखाय आलादा न'खर हादर सृष्टि खालामनो थाखाय आन्दलन खालामनो हानाया बिराद गिदिर गोरबोनि माने बाथ्रा। गोरबोआ माबायदि गोथार गोरबो, गोहोदात गोरबो होननानै जोङो मोनथिनो हायो। दा बिथांनि बे थैनाय सानाव आं बोसोरफ्रामबो फैयो, जे बेवहाय एबसुआ माने बिथांनि थैनाय सानखौ फालियो। दा एबसुआ फालियो, जोंबो बयबो फैयो। BPF पार्टिनि जों दा कर्मि जाहैबाय, जों बयबो फैयो। गावनि लिडारखौ जों माबोरै नागारनानै थानो हानो? बेनो सासेल' नायल' जाल' सासे जोंनि एक लिडारमोन, जायनि माने बिनि कर्मखौ नायोब्लानो जोङो बेखौ बयबो गोसोखांनांगौ दरखार। दा बे हिसाबैनो आं फैयो। ओमफ्राय जोंनि गासिबो कर्मिफ्रानो दङ, BPFनि कर्मिफ्रानो ज' जानानै दिनै जों बेवहाय हाबदों। दा जेखि जाया मानो जों बयबो बिथांखौ सिबिनांगौ, बेनो माने आसल बाथ्रा। आरो बिथांनि जि सिमां बेखौ जोङो साक्सेस खालामनांगौ। जोङो बिथाङा गैला होननानै बिथांनि आदर्शखौ जोगारनानै माने जों गावनि बेक्तिगत स्वार्थनि थाखाय सिन्था खालामोब्ला जाथिया लासैनो माने मोले जानानै थांगोन आरोखि। बेखायनो जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव जोङो दाबो ज' जानांगौ होननानै आं सानो। दा जोंनि गेजेराव पार्टि दानानै, पलिटिकेल पार्टि दानानै खावनै जाबाय। बे खावनै जानानै जों गावजों गाव जुजिलायो, बेखौ गारलायलायनानै जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सिबिनानै जोङो खौसे जाफिनोबा बे हारियाव गोजोननाय फैगोन। दा बेखौ बयबो हांख्रायो,
हांख्रायो खिन्थु खौसे जानायनि ओंथियाव थाखोमानाय आन्दोआव मोनसे थाखोमानाय माबा थायोब्ला सार्थ थायोब्ला बे जानाय नङा। एकदम गासिबो सार्थखौ त्याग खालामनानै बिथांनि नैबे थमाव फैनानै समाय लालायलायनानै ज' जानो हायो दाबो जाथिनि थाखाय जाथि दानायनि नामाव जों ज' जानो हायो। आं बेखौ दिनै खावलायहरबाय। रनजित देखा आं बे मा जाथि अखमिया ना मा जिखुनु हक बेफोरबायदि मानसिखौ जोंनि बर' जाथिनि सायाव एलेगेल लाबोग्रा समाजनि सायाव बेरेखा लाबोग्रा बैफोर मानसिखौ जोंनि बर'नि मानाव गेदेर सारमोना बेखौ गोख्रोङैनो एक्सन लानांगौ, बेखौ केस फाइल खालामनांगौ, बेखौ जेलाव जोबनांगौ। बियो मोनसे जोंनि बर' जाथिनि डिमान्ड। दा जोंनि मानाव गेदेर उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे मानि मोनसे आर्मस रिभलिउसनजों दैनाय अब्ला गाज्रि मानसि मानि बेबायदि फुटेज खालामनांगौ बियो मानि बे गुदि खिथा मोनथिया मा मोनथिया मानि बेबायदि मेसेज पस्ट होनाय मानि गाज्रि बाथ्रा राव बिलाइ बिनि सायाव केस फाइल खालामनांगौ बे असहायनि सायाव। आरो दा जोंनि मानाव गेदेर आवगोलनि BPFनि MLA बायद' प्रमिला रानि ब्रह्मआ गोबां मोजां खोथाजों बिबुंथि होलांबाय। बर' जाथिनि सायाव मामोन उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समाव सेन्ट्रेल डाइरेक्ट बेसेबांबा अफिसार गिदिर साख्रिखौ नागारनानै बियो जोंनि बर' जाथिनि थाखाय जे गुसु मेलेमजों दावहा नांनो थाखाय नन भाइलेन्सै दावहा नांनो थाखाय जोंनि बर' जाथिनि थाखाय गावनि साख्रिखौनो गारनानै गोबां बिभिन्न बर' रायजो राजाफोरनि थाखाय बियो मोनसे जांख्रिखांदों। बे जांख्रिखांनाया दिनैसिमाव जोंनि गोसो गोरबो आरो बर' जाथिनि सायाव बड'लेण्ड होनोब्ला बर' जाथिनि सायाव थैया हाबनानै दं आरोखि। बेखायनो दा प्रमिला रानि बायद' बुंनाय बायदि जोंनि बर' हारिनि सायाव गासै जिखुनु हक पार्टियाव थाया मानो गासै खौसे जानानै माखासे जोंनि बर' जाथिनि जौगाहोलांनायाव माखासे जोंनि बर' जाथिनि हारि आरो समाज दानायाव जयैनो खौसे मावलायोबा आंनि थाखायबो बेखौ गाहाम जागौ होननानै आङो सानो। अब्ला रायजोफोर नोंथांमोना जे मानाव गेदेर प्रमिला बायद'नि बुंनायाव मा सानगोन? आरो माखासे मानसिफ्रा ओरैबायदिसो दा गावनि बिक्तिखौल सार्थखौल' नायो। बे सार्थआ आंनि पार्टिया बा आंनि माखासे मान सन्मान एबा आंनि पार्टि आंनि थाखा फैसाया माखासे जाथिया देरसिन नङा बेफोरबायदि खालामो। एक्सुवेलि बेबायदि खालामनाय मानसिया गोबां मा होनथावना गाज्रि माबायाव गोलैयो फेक्साराव गोलैयो आरो। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बैफोरबायदिखौ मा सानगोन? आरो नै दा बे रनजित देखा बे असहायखौ बेखौ जोंनि बर' जाथिनि माखासे मानाव गेदेर सारमोना एक्सन लानांगौ। बे माखासे आर्मस रिभलिउसन गाज्रिजों जुदि दैदेनजालाय बियो बै माखासे जोंनि नै दा दिनै बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर देफेन बर' सारमोना एबा जोंनि इण्डियानि हम मिनिस्टार जे अमित शाह सारमोना जेनेबा दिल्लीयाव मानो गायसनखो बेखौ जोंनि बर' जाथिनि बर'निनो फार्स्टनिनो स्ट्रागोल खालामग्रा नन भाइलेन्सै दावहा नांग्रा बियो माखासे जेन'बा बैफोर जुदि थायोमोनब्ला नै दाबो जोंनि इण्डियाखौ दैदेननो बेफोरबायदि मानसिया मानाव गेदेर उपेन्द्रनाथ ब्रह्म सारमोनहा बेबायदि अबिगथा दंमोन आरोखि। अब्ला बे रनजित देखाखौ मानाव गेदेर जोंनि बर'नि सारमोनहा बेखौ केस फाइल खालामनांगौ, बेखौ गोख्रोङै एक्सन लानांगौ बेबायदि खोथा बुंनायनि थाखाय। अब्ला रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव बे रनजित देखानि सायाव मा खोथा बुंगोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। आरो जुदि जोंनि नै दा 1 थारिख मे दिनै मानाव गेदेर जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बे सारा थैनायनि सानाव नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामना हो, शेयार खालाम।